गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरन लाग्रा जाबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों बिटिसिनि फरेस्ट गार्डनि आनजादाव फैखांनाय मेथ्सनि मावफुंथायनि भिडिअ। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिटिसिनि फरेस्ट गार्डआव मेथ्सनि कुइसना गासै 30टा दंमोन। बे 30टानि गेजेराव आङो 15टा कुइसनखौ सिगाङावनो मावफुंनो होखांबाय। नोंथांमोना जुदि नायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै नायनो हागोन। आङो दिनै 15टा कुइसनखौ मावफुंनो होनो नागिरदों, बेखायनो भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आङो इउटुब चेनेल खुलिनानै खामानि मावनाया गासै 2 बोसोर जाबाय। दा 2 बोसोरनि गेजेराव आङो दासिमबो इउटुबनिफ्राय थाइसेबो फैसा मोननाय जायाखै। बेखायनो मालाबा समाव आङो गोसोआ बायो, बानाय फैयो। अब्लाबो नोंथांमोननि कमेन्ट आरो नोंथांमोननि खावलायनायनि थाखाय आङो भिडिअखौ लाबोनो गोसो जाफिनो, नोंथांमोननि थुलुंगा होनायनि थाखाय। बेखायनो नोंथांमोना थुलुंगा होबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासे नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय। भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनायजों लोगोसे फुल नायनांगोन आरो लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायबानो जाबाय। दा आङो मोनसे प्लेनिं खालामगासिनो दङ। जेब्ला आंनि इउटुब चेनेला 50K साबस्क्राइबार जागोन, अब्ला आङो मोनसे डिजिटेल बर्ड बायनानै आरो आङो मोनसे स्टुडिअ खालामनानै आङो जेब्लायबो नोंथांमोनजों थागोन। बेबायदिनो जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना मेथ्सनि भिडिअ लाबोनायजों लोगोसे क्लास 9, 10नि मेथ्सनि भिडिअखौबो आङो लाबोनो सानदों। बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालाम, शेयार खालामलाय। दा कुइसन नाम्बार 1आव दङ, बाहाय दङ जाहैबाय दा साम अफ दा फार्स्ट 4 प्राइम नाम्बार इज। बर'नि सोंदों गिबि मोनब्रै गुबै अनजिमानि दाजाब मा ना होननानै सोंदों। थारमाने गासै मोनब्रै, जागायनायनिफ्राय मोनब्रै प्राइम नाम्बारफोरनि दाजाब गासैखौ दिहुननांगौ। दा जागायनायनिफ्राय मोनब्रै प्राइम नाम्बार होननानै बुङोब्ला आङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ प्राइम नाम्बारा माखौ होनो। दा जोङो जागायनाय बयनिख्रुइबो फिसासिन प्राइम नाम्बार होननानै बुङोब्ला जोंना जागोन 2। 2आनो बयनिख्रुइबो फिसासिन प्राइम नाम्बार, दुइसिन प्राइम नाम्बार, दुइसिन रोदा अनजिमा। नैबे गुबै अनजिमा होदों बाहाय, जोङो बेखौ रोदा अनजिमा होननानैबो बुंनो हायो। दा बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया जाहैबाय 2। दा 2नि उनाव मा दङ दाना? 2नि उनाव दङ 3, 3नि उनाव दङ 5, 5नि उनाव दङ 7। होमबा गिबि मोनब्रै रोदा अनजिमानि दाजाब मा ना? होमबा बिसोर मोनब्रै अनजिमाखौ जोङो दाजाबनांगोन। जोंना जागायनायनिफ्राय ब्रैथिसिम जोङो दाजाबनानै नायबानो एन्सारखौ मोनगोन। होमबा जोङो 2 दाजाब 3 दाजाब 5 दाजाब 7 बेसेबां जागोन दाना? दाजाबनानै नायनो दाना। 2 जों 3 जों 5, 5 जों 5 10, 10 जों 7 जों 17 जागोन। होमबा बिनि एन्सारा मा जागोननो? 17। होमबा थार फिननाया अपसनफोरनि गेजेराव अपसन ए। अपसन ए आनो थार फिननाय जागोन। दा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। आरो नोंथांमोना रोदा अनजिमानि सोमोन्दै बुजियाखैबा आङो सिगांनि भिडिअआवबो गोबां बुंखाबाय। नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। रोदा अनजिमाया माखौ होनो होनना बुङोबा आङो खेबसे बुंबावनो, जायफोर अनजिमानि सानजागिरिया 1जों गावजोंल', बेखौनो रोदा अनजिमा होननानै बुङो। दाख्लै सासे बिथाङाबो कमेन्ट खालामदों रोदा अनजिमानि सायाव भिडिअ लाबोबाव आङो रोदा अनजिमाखौ बुजियाखै होननानै। दा रोदा अनजिमा होननानै बुङोब्ला जाहैबाय 2आ मानो रोदा अनजिमा जादों? मानोना 2नि सानजाबगिरिया 1 सानजाब 2, 2। दाना 3नि सानजाबगिरियाबो 1 सानजाब 3, 3 बेबायदि आरो। दा 4आ मानो रोदा अनजिमा नङा? 4नि सानजाबगिरिया जाहैबाय 1 सानजाब 4, 4, 2 सानजाब 2, 4। थारमाने बेखौ 1जोंबो मोनो 4जोंबो मोनो। बिनि अनगायै आरो 2जोंबो सानजाबनानै बेखौ मोनो 4खौ। बेखायनो बे रोदा अनजिमा जानो हाया। दा जोङो बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया जरा ना बेजरा होननानै मालाबा समाव सोङोबो। दा होमबा बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया 2आ जाहैबाय जरा। मोनसेल' जरा रोदा अनजिमा दङ, बेयो जाहैबाय 2। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 2 दङ, What is the area of a rectangle with length 12 meter and width 5 meter? मोनसे आयतनि गोलाव 12 मिटार आरो गुवार 5 मिटार जायोब्ला आयतनि हालामा बेसेबां होननानै सोंदों। मोनसे आयत दब्लाय, बे आयत दब्लायनि गोलावा होनाय दङ 12 मिटार, गुवारा होनाय दङ, बे गुवारा 5 मिटार। दा बेनि मा दिहुननांगौनो? हालामखौ दिहुननांगौ। हालाम होननानै बुङोबा बेखौ इंराजियाव मा होनगोन? एरिया होननानै बुंगोन। नोंथांमोना इंराजियावबो नायदेरबानो जाबाय। दा एरिया होननाय लोगो लोगो बिनि माने दब्लायथि जागोन आरो। दब्लायथिखौनो बाहाय मा लिरदों? हालाम होननानै लिरदों आरो। दा होमबा बिनि दब्लायथिखौ जों बोरै दिहुनगोन दाना?
बिनि दब्लायथिखौ दिहुननायनि फर्मुलाखौ जोंनो नांगोन अब्ला बिनि दब्लायथिखौ दिहुननायनि फर्मुलाया जाहैगोन L into B होननानै बुंगोन L into B माने लावथाइ सानजाब अरथाइ होननानै बुंगोन गोलावा बेसेबां गुवारा बेसेबां बेसोर मोननैजों सानजाबबानो बिनि दब्लायसि एबा एरियाखौ जोङो मोनगोन होमबा लावथाया 12 ओमफ्राय अरथाया 5 सानजाबबा मा जागोन दाना 5 सानजाब 2 10 से थाबाय 5 सानजाब 1 5 6 60 जागोन होमबा एन्सारा जागोन 60 मिटार स्क्वायर जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय बाहाय दब्लायथि होनाय लोगो लोगो नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय दा क्वेश्चन नम्बर 3 दङ बाहाय दिनै What is the greatest common divisor GCD of 18 and 24 18 आरो 24 नि बयनिख्रुइबो गिदिरसिन सरासनस्रा रानगिरि GCD आ बेसेबां होननानै सोंदों दा बाहाय क्वेश्चना मा होनदों GCD होननानै बुंदों दा बे GCD नि जायगायाव मा होनो हायो HCF होननानै बुंनो हायो HCF माने दु सा सा बेखौनो मा होननानै बुंगोन हाईएस्ट कमन फैक्टर होननानै बुंगोन दा बाहाय मा लिरदों कमन ग्रेटेस्ट कमन डिविजर होननानै लिरदों आरो दा नोंथांमोना कनफ्यूज जानो नाङा HCF एबा GCD एखेयानो दा बाहाय HCF एबा GCD खौ जों मानि दिहुननांगौनो 18 आरो 24 नि दा 18 आरो 24 नि HCF खौ जोङो गोबां रोखोमै दिहुननो हायो दा बेखौ जोङो मोनसे मोनसे राननानै दिहुननो हायो जयै राननानै दिहुननो हायो बिफां बानायनानै दिहुननो हायो राननाय आदबजों दिहुननो हायो सानजागिरि बिजिरनाय आदबजों दिहुननो हायो गोबां आदब दङ दा आङो नैबे मोनसे जयै राननाय आदबजों बानायनो दा बाय 18 आरो 24 दा बेबायदि आदबजों जुदि बानायोबा HCF जुदि दिहुननांगौब्ला मा खालाम मोननैबो अनजिमाखौ बबेबा मोनसे अनजिमाजों रानजागोन नामा एखे अनजिमाजों रानजागोन नामा जों बेखौ नायनो हायो दा जोङो रानोबा जों माजों राननो हायो मोननैखौबो जोङो 2 जोंबो राननो हायो 2 जों रानोबा जोंना मा जागोन बेयो 2 जों रानोबा 9 जागोन बे 2 जों रानोबा 12 जागोन दा नायदो बाहाय जों नायबाय दाना मोननैजोंबो राननो हानाय मा दङ 3 जों राननो हायो 9 खौबो 3 जों राननो हायो 3 मोनो रानबा 4 मोनो दा मोननैजोंबो राननो हानाया जोंना मा दङ 2 आरो 3 आरो बिनि अनगायै दस्रा गैला दा बेखायनो 2 सानजाब 3 मा जायोनो 6 जागोन बेखायनो बेनि HCF मा जागोन 6 अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय जोङो बेखायनो मा खालामनांगौ मोननैखौबो बबेबा मोनसे अनजिमाजोंनो राननो हानाय जानांगोन आरो दा जोङो 2 जों हायो आरो 3 जों हायो बिनि अनगायै आरो गैला दा क्वेश्चन नम्बर 4 दङ What is the circumference of a circle with a diameter of 12 cm use pi equal 3.14 12 सेन्टिमिटार गुवार मोनसे बेंखननि सोरगिदिङा मा होननानै सोंदों माने बाहाय मोनसे बेंखन बे बेंखननि गुवारखौ होनाय दङ गुवार बेखौ गुवारखौनो माबो होनना बुङो माब्लाबा खावांखो होननानैबो बुंनाय जागोन दा बाहाय बर'आव मा लिरदों गुवार लिरदों आरो इंराजियाव डायमिटार होननानै बुंगोन बेखौ डायमिटार होननाय थायोबा जोंना मा जागोन बेखौ खावांखो होननानै बुंगोन ओमफ्राय जोंना रेडियास थायोबा सखाव होननानै बुंगोन दा जोङो बेखौनो बर'आव गुवार होननानै बुंदों आरो होमबा गुवारनाय लोगो लोगो जों बुजिनो लानांगोन बिनिफ्राय बिसिम जानथायखौनो गुवार होननानै बुंगोन एबा d जों फोरमायो d जों दा d नि माना होनाय दङ खावांखोआ 12 सेन्टिमिटार होनाय दङ होमबा जोंनो माखौ नांगौनो सखावखौ नांग्रोगौ जोङो सखावखौ मोनाब्ला जोङो दिहुननो हानाय नङा दा जोङो सखावखौ बोरै मोनगोन सखावा जाहैबाय खावनि नैबेसिम खावसे माने बे खाव हांखोनिनो बिनिफ्राय सैसेनिसिमखौ बे मिरुनिफ्रायसिम बेंखन हांखोसिम थांनाय जानथायखौनो सखाव होननानै बुंगोन दा होमबा जोङो बेखौ खावनै खालामनांगोन होमबा 12 खौ जोङो मा खालामनांगोन 2 जों राननांगोन होमबानो जोङो माखौ मोनगोन रेडियासखौ मोनगोन जोङो एबा सखावखौ मोनगोन होमबा रानोबा मा जागोन 12 खौ 2 जों रानोबा 6 जागोन दा ओमफ्राय r नि माना होमबा 6 जाबाय होमबा बाहाय सोंनाया माखौ सोंदों सोरगिदिं सिमाखौ सोंदों मोनसे बेंखननि सोरगिदिङा मा होननानै सोंदों माने नैबे बेंखन हांखोखौनो दिहुननांगौ सोरगिदिं होननाय लोगो लोगो बेखौ बेंखन हांखो होननानैबो बुंगोन बर'आव बेखौनो मा होनगोन सारकमफारेन्स होननानैबो बुंगोन इंराजियाव दा होमबा बेंखन हांखो दिहुननाया बोरैमोन फर्मुलाया होननानै बुङोब्ला 2 पाइ r बे 2 पाइ r फर्मुलाजोंनो जोङो बेखौ दिहुननो हागोन दा 2 इनटु पाइ नि माना जोंना मा हमनानै थिखादों 3.14
इनटु r नि माना जाहैबाय 6 जाहैबाय बेबायदि दाना होमबा जोङो मा खालामदो बेखौ सानजाबजोबदो टटेल सानजाबनानै मा जायो बेनि आन्सार जागोन दा गिबियाव जोङो माजों सानजाबनानै लानो हायो 2 जों जोङो बेजों सानजाबग्रोनानै लानोसै 2 सानजाब 4 8 2 सानजाब 1 2 2 सानजाब 3 6 पइन्टनि उनाव मोननै अनजिमा मोननै फैबाय नै ओमफ्राय बेजों 6 जों सानजाबबावनांगोन 6.28 जों 6 जों सानजाबबानो आन्सारखौ मोनसिगोन 6.28 जों 6 जों सानजाबनानै मा जायो नायनि दाना जोङो सानजाबोबा मा मोनगोन 6 सानजाब 8 बेसेबां जागोन होनना बुंबा 6 सानजाब 8 जागोन जाहैबाय 48 बेयाव 8 खौ होबाय 4 थाबाय 6 सानजाब 2 12 13 14 15 16 6 होबाय 6 सानजाब 36 36 37 होमबा आन्सारा मा जागोन 37.68 होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया नैबे अपसन ए आनो जागोन थार फिननाय अपसन ए आनो जागोन बेनि कारेक्ट फिननाया दा क्वेश्चन नम्बर 5 दङ if the perimeter of a rectangle is 50 cm and the length is 15 cm what is the width जुदि आयतनि सोरगिदिं माना 50 सेन्टिमिटार आरो गोलावआ 15 सेन्टिमिटार जायोब्ला गुवारा बेसेबां होननानै सोंदों मोनसे आयत दब्लाय होनना बुङोबा बाहाय गोलाव ओमफ्राय गुवार थागोन बेबायदि आयत दब्लाय बे आयत दब्लायनि मा होनाय दङ जुदि आयतनि सोरगिदिं माना बेबायदि सोरगिदिं सिमा होनाय दङ बेनि सोरगिदिं सिमानि माना होनाय दङ 50 सेन्टिमिटार होनाय दङ ओमफ्राय गोलावआ होनाय दङ 15 सेन्टिमिटार नैबे गोलावआ होनाय दङ बेयो 15 सेन्टिमिटार दङ ओमफ्राय सोरगिदिं सिमायाव बेसेबां होनाय दङनो 50 सेन्टिमिटार जायोब्ला गुवारा बेसेबां दाना नैबे गुवार लावथाइया होनाय दङ अरथाइखौ दिहुननांगौ बे अरथाइखौ दिहुननांगौ बेखौ बी होननानै बुंगोन बेखौ एल होननानै बुंगोन लावथाइखौ दा बी आरो एल दा नैबे अरथाइया बेसेबां जागोन बेखौ दिहुननो होदों होमबा दाना नायनो फर्मुलाया जोंना आयत दब्लायनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन बेखौ नांगौ आयत दब्लायनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाखौ गोसोआव थायोब्लासो नैबेखौ दिहुननो हागोन आयत दब्लायनि सोरगिदिं सिमा दिहुननाया जाहैबाय 2 into L plus B गोसोआव लाबानो जाबाय 2 into L plus B नै सानजाब लावथाइ दाजाब अरथाइ बेनो जाहैबाय आयत दब्लायनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला दाना आयत दब्लायनि सोरगिदिं सिमाया होखानाय दङ बेसेबां 50 होखानाय दङ होमबा बाहाय 50 जाहैबाय नै होमबा जोङो दा मा खालामगोन 2 L नि माना लावथाइनि माना 15 दङ प्लास B आ गैया 50 बेबायदि थाहैबाय दा मा खालामनो हागोन 2 जों 15 जों सानजाबगोन 2 जों B जों सानजाबनो हागोन दाना 2 जों जुदि 2 जों 15 जों सानजाबबा 30 जाहैबाय 2 जों B जों सानजाबबा 2B जाहैबाय समान समान ओरै मा थाबाय 50 थाबाय दाना उनावहाय जों मा खालामगोन नैबे 30 आरि थांबाय बेखौ मा खालामहैगोन दानख'हैसिगोन ओरै प्लास मोन ओरै माइनास जाहैसिगोन होमबा 2B आ थालांबाय होमबा 30 आ नैबे 50 खौ दानख'हैसिगोन दानख'हैबा मा जागोन डाइरेक्टबो लिरनो हाबाय 20 जागोन दानख'योब्ला दाना 20 खौ नैबे 2 आ 2 जों B जों ज' दङ नालाय नैबे 2 रानहैसिगोन B आ थालांबाय होमबा 2 आ रानहैयोब्ला 20 खौ 2 जों रानोबा डिभाइड खालामोबा मा जागोन 10 जागोन होमबा एन्सारा मा जागोन अरथाइया 10 जाहैबाय होमबा 10 जायोबा बिनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 6 दङ What is the sum of the interior angle of a hexagon मोनद' आखान्थि थानाय दब्लायनि सिंनि जथाय खनानि माना बेसेबां होननानै सोंदों हमनानै लादो नैबे मोनसे मोनद' आखान्थि थानाय मोनसे सावगारि दा बाहाय मोनद' आखान्थि दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' आखान्थि दङ बाहाय जुदि मोनद' आखान्थि थानाय बे गासै खना मोनद' खनानि दाजाबगासैखौ सोंदों बे मोनद' खनानि दाजाबगासैनि माना बेसेबां होननानै सोंनाय जादों बाहायनो जथाय खना होननानै बुंदों जथाय खना माने बे खनाखौ ज' खालामोब्ला बेसेबां जागोन होननानै सोंदों होमबा गोसोआवल' मोनद' आखान्थिनि जथाय खनानि माना बेसेबां होननानै सोङोब्ला जोंना बेसेबां जायोना 720 डिग्री जायो 720 डिग्री जायो गोसोआव लाबानो जाबाय 180 डिग्रीया जाहैबाय आखान्थि 3नि 360 आ जाहैबाय आखान्थि 4नि 540 आ जाहैबाय आखान्थि 5नि 720 आ जाहैबाय आखान्थि 6 खनानि दाजाबगासैनि मान दा क्वेश्चन नम्बर 7 दङ if x plus 5 equal 15 what is the value of x जुदि x plus 5 समान 15 जायोब्ला अब्ला x नि माना बेसेबां होननानै सोंदों बाहाय x नि मानल' दिहुननांगौ दा बेथ' जोबोद गोरलै क्वेश्चन
बाहाय ओरैबायदिल' जागोन बियो x प्लास 5 समान 15 बेबायदि दंमोन नालाय कुइसना मा खालामनांगोन x खौ लाखिनानै नैबे 5 आ ओरै थांबा माइनास जाहैगोन प्लास बा माइनास जायो 15 खौ 5 माइनास खालामनानै मा मोनो बेनि आन्सार जागोन जोबोद गोरलै बे कुइसना दानख'योबा 10 जागोन बा x नि माना बेसे जाखो 10 ऑप्शन बी आनो जाहैबाय बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 8 आव दङ What is the volume of a cube with side length 4 cm 4 cm side लावथाय थानाय गननि भलुमा बेसेबां होननानै सोंदों बे जाहैबाय मोनसे गन होननानै बुङोब्ला मोनद' आखान्थि थागोन बाहाय दा बे गननि मा होनाय दङ साइडआ होनाय दङ साइड माने बाहाय बर'आव साइड लिरदों ओमफ्राय इंराजियाव मा लिरदों साइडखौनो लिरदों नै दा बेखौ बर'आव माबा होनगोन आखान्थि होननानैबो बुंगोन दा बेनि लावथाया बेसेबां दङ 4 cm होनाय दङ 4 cm होनाय दङ होमबा बेनि माखौ दिहुननांगौ क्यूबखौ दिहुननांगौ क्यूब होननाय लोगो लोगो जोङो बुजिगोन माने मोनथाम दा स्क्वायर होननाय लोगो लोगो मोननैमोन दाना क्यूब होनोबा मोनथाम जागोन बाहाय क्यूब होननाय लोगो लोगो 4 खौ मोनथाम सानजाबबानो बेनि आन्सारखौ मोनगोन होमबा 4 सानजाब 4 16 सानजाब 4 बेसे जागोन बेनि आन्सार जासिगोन दा सानजाबा मा मोनगोन 4 सानजाब 6 24 4 होबाय 4 सानजाब 4 64 जागोन होमबा बेनि आन्सारा मा जागोन 64 आनो जागोन 64 ऑप्शन बी आनो जागोन थार फिननाय बाहाय बर' सोदोबफोरखौ माखासे एसे गोदान मोनबाय थादों बाहाय साइडनि जायगायाव मा लिरदों आखान्थिनि जायगायाव बाहाय आखान्थि थागौमोन मालाबा समाव आखान्थि होननानै बुंगोन बाहाय साइड होननानै लिरनाय जादों दा नैबे भलुमाबो बाहाय मा होनना बुंगोन बेहाय गन होननानै बुंगोन एबा रोजा गासै होननानै बुंगोन नैबे जाहैबाय भलुम माने रोजा गासै बेसेबां रोजा बेखौ सोंदों आरो जेनेबा हमना लादो लुदु बेगर बिनि रोजाया बेसेबां बेबायदि जागोन बियो एबा डाइस गुथि बिनि रोजाया बेसेबां बेबायदि जागोन दा बेखौ सोंदों नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जोङो मा खालामनांगोन बिदि सोङोब्ला जोंना नैबे आखान्थिखौ मोनथाम सानजाबबानो बिनि आन्सारखौ मोननाय जागोन क्वेश्चन नम्बर 9 आव दङ What is the relation between the angles in supplementary angle लोगो खनाफोरनि supplementary angles सिङाव खनाफोरनि गेजेराव सोमोन्दोआ मा होननानै सोंदों दा बाहाय ऑप्शन ए आव होनाय दङ 90 डिग्रीसिम दाजाबजायो बी आव होनाय दङ 180 डिग्रीसिम दाजाबजायो सी आव होनाय दङ बिसोरो समान डी आव होनाय दङ बिसोरो नांजाबनाय दा जोङो नैबेयाव बुजिनांगोन साप्लिमेन्टारि एंगल्स माने मा होननानै बुंनाय जायो जोङो सिगाङाव मोनबोखादों क्लास 6 7 8 आवनो मोनबोदों जोङो साप्लिमेन्टारि एंगल माने मोननै खनानि दाजाबगासैया 180 डिग्री जायोब्ला बेखौनो साप्लिमेन्टारि एंगल एबा बर'आव जाफुंमा खना होननानै बुंनाय जायो दा बाहाय जाफुंमा खनानि जायगायाव नैबेहाय दरसा लिरदों सोदोबा एसे आलादा लिरदों लोगो खनाफोरनि होनना बुंदों साप्लिमेन्टारि एंगलखौ मा लिरदों लोगो खनाफोरनि होननानै बुंदों जों बेखौनो जाफुंमा खना होननानैबो बुजिनांगोन दा होमबा बिनि साप्लिमेन्टारि एंगलनि मोननै खनानि दाजाबगासैया बेसेबां जानांगौनो 180 डिग्री जानांगौ अब्ला बिनि फिननाया जागोन ऑप्शनफोरनि गेजेराव ऑप्शन बी आनो जागोन बिनि थार फिननाय ना 180 डिग्रीसिम दाजाबजायो मोननै खनाजों दाजाबनानै 180 डिग्री जाब्लानो बेनो जाहैगोन जाफुंमा खना एबा साप्लिमेन्टारि एंगल दा क्वेश्चन नम्बर 10 आव दङ if a train travels 80 km in 1 hour how long will it take to travel 320 km at the same speed जुदि गंसे रेल गारिया 1 घन्टायाव 80 किलोमिटार खारोब्ला समान खारथायनि गोख्रैथियाव 320 किलोमिटार लामाखौ खारनो बेसेबां सम लागोन होननानै सोंदों दा कुइसना जाहैबाय गंसे ट्रेना जुदि 1 घन्टायाव जुदि 80 किलोमिटार खारनो हायोब्ला होमबा 320 किलोमिटार लामाखौ थांनो थाखाय बेसेबां घन्टा सम लागोन बेखौ सोंदों दा बेहाय ओरैबायदि जागोन दा बिनि गोख्रैथिया एखेयानो सेम गोख्रैथियावनो होनदों एखे गोख्रैथियावनो होननानै बुंदों दा होमबा मा जागोन 1 घन्टायाव जुदि 80 थाङोब्ला 320 किलोमिटारखौ बेसेबां सम लागोन होननानै जुदि सोङोब्ला जोङो 320 खौ 80 जों रानबानो मोनबाय 320 खौ जोङो जुदि 80 जों रानोब्ला मा जायो बेनि एन्सार जागोन होमबा जोङो रानोबा मा मोनगोन 0 जों 0 दानो हायो गोजौआवबो 0 दं गाहायावबो 0 दङ दाना 320 खौ 80 जों रानबा बेसेबां मोनगोन
8 सानजाब 4 32 जागोन होमबा एन्सारा मा जागोन ऑप्शन सी 4 घन्टा जागोन नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जोबोद गोरलै कुइसन बेबो जोङो बेखौ सिगांनि क्लास 6 7 8 आवनो मोनबोखादों नोंथांमोनाबो मोनबोखादों जानो हागौ दा जोङो मा खालामनांगौ नैबे 320 खौ 8 जोंल' राननांगौ मानोना 1 घन्टायाव 80 थाङोब्ला 320 किल'मिटारखौ थांनो बेसेबां सम लागोन होनदों नालाय होमबा 4 घन्टा सम लागोन 80 80 80 मोनब्रैजोंनो 320 किल'मिटार थांनो हागोन दा कुइसन नम्बर 11 आव दङ if a sir costs raise 600 and you buy 2 shirts what is the total cost जुदि गांसे गस्लानि बेसेना 600 रां जायोब्ला आरो नों बे बेसेनावनो गांनै बायोब्ला बेनि थाखाय बेसेना बेसेबां होननानै सोंदों गांसे गस्लानि बेसेना बेसेबां होनाय दङ 600 रां होनाय दङ 600 रां दा नोङो गांनै बायोब्ला बेसेबां थांगोन बेखौ सोंदों गांसेयाव जुदि 600 जायोब्ला गांनैजों बेसेबां नांगोन होननानै सोंदों होमबा जोङो 600 गांनैजों बेसे जागोन 1200 जागोन 1200 जागोन होमबा बेनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय बेबो जोबोद गोरलै कुइसन बयबो हाखादों जानो हागौ नोंथांमोना बयबो हाखागोन मानोना कुइसना गासिबो मेथ्सनि कुइसना गोरलैयानो गोजाखा दा कुइसन नम्बर 12 आव दङ what is the result of raise 3000 increase by 20% 3000 रांनि 20% बांनायनि फिथाइया मा होननानै सोंदों माने गासै आसोल राङा बेसेबांमोन 3000 रांमोन बिनिनो बेसेबां बारा जादों 20% आ बारा जादों अब्ला बेसेबां फिथाइ जागोन एबा बिनि रिजाल्टआ मा एबा बेसेबां जाहैगोन लास्टआव जोबनायाव बेखौ सोंदों होमबा 3000 रांनि लोगो सानजाब होनाबाय 20% बांदों होननाय माने 100आव 20 रां बांदों होमबा बेया बेसेबां बांदों बेसेबां बारा जादों एबा बेसेबां सुद जादों बेखौ दिहुनग्रोनानै लानांगौ दा बेखौ दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय बेनो माने 3000 रांनि लोगो नि जायगायाव जों सानजाबहोनो हायो 20% नि जायगायाव जों मानो हायो 100 बाहागोनि 20 होनो हायो दा होमबा जोङो दानलायलायनानै बा सानजाबलायनानै रानलायनानै मा मोनो बेनो एन्सार जागोन दा नायनो 0 जों 0 दाननो हायो 0 जों 0 दाननो हायो होमबा बाहाय गाज्रि जेबो गैला 30 जों 20 सानजाबनानै मा जागोन लाथिख' जों लाथिख' मोननै जासिगोन बियो 2 सानजाब 3 600 रां होमबा बारा जानाया बेसेबां 600 रां बारा जादों दाना जोबथा रिजाल्टआ मा जागोन 3000 जों 600 रां जुदि बारा जायोब्ला मा जागोन 3000 रांजों 600 रां जुदि दाजाबदेरोब्ला मा जागोन 3600 रां जागोन होमबा बेनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि फिननाय 3600 बुजिबाय जानो हागौ जोङो जास्ट जोंनो बिनि सुदआ बेसेबां बारा जादों बेखौ दिहुनग्रोनांगौ उनावहाय बै आसोल बेसेबांमोन सिगाङाव बेसेबां दंमोन 3000 दंमोन बेजों बेसेबां बारा जादों 600 बारा जादों बेखौ दाजाबनानै होबानो बिनि फिननायखौ मोनो दा कुइसन नम्बर 13 दङ if you invest raise 5000 at an interest rate of 4% per annum by much interest will you earn in 3 years जुदि नों बोसोराव 4% सुदआव 5000 रां सोसनोब्ला 3 बोसोरनि उनाव बेसेबां सुद आरजिनो हागोन होननानै सोंदों बाहाय दिहुननांगौआ जाहैबाय बेसेबां सुद जागोन दिहुननांगौ सुदखौ दिहुननांगौ बेखौनो होनना बुङो सिम्पल इन्टारेस्टबो होननानै बुङो एबा एसआइ जों जोङो सर्ट लिरनो हायो एसआइ खौ दिहुननांगौ सिम्पल इन्टारेस्टखौ बेसेबां सुद जागोन बेखौ दिहुननांगौ सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुला जाहैबाय PTR बाय 100 गोसोआव लाबानो जाबाय जुदि सुद दिहुननो थिनोब्ला सिम्पल इन्टारेस्टखौ जुदि दिहुननो थिनोब्ला बिनि फर्मुला जागोन PTR बाय 100 दा P माने प्रिन्सिपाल T माने टाइम R माने रेट अफ इन्टारेस्ट बेसेबां सुद बेखौ होदों दाना प्रिन्सिपाला बेसेबांमोन 5000 रांमोन आसोल राङा 5000 मोन सानजाब टाइमा बेसेबां होदों 3 इयार्स होदों 3 इयार्स ओमफ्राय रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां होदों 4% गाहायाव 100 रां बेबायदि जाहैबाय दा जोङो रानलायलायनानै जोंना मा जागोन बेनि एन्सार जागोन दा जोङो नैबे 0 जों बे 0 जों दानबाय बे 0 जों बे 0 दानबाय होमबा गाहायाव जेबो गैला दा सेल'सै सेखौथ' जोङो नांलायला 50 जों 3 जों आरो 4 जों सानजाबनानै मा मोनो बेनि एन्सार जासिगोन होमबा फार्स्टआव जोङो 3 जों 4 सानजाबबा
3 सानजाब 4 12 जागोन ओमफ्राय 50 जों सानजाब देरबावबानो एन्सारा जासिगोन लाथिख'आ फैबाय 5 सानजाब 2 10 लाथिख' फैबाय 5 सानजाब 1 5 6 600 रां जागोन होमबा सुदआ बेसेबां जागोन 600 होमबा बिनि फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि फिननाय होमबा जोङो बेबायदि दिहुनबानो जाबाय जुदि माब्लाबाफोरनि एग्जामावबो जुदि बेबायदि सुदखौ दिहुननो थिनोब्ला सिम्पल इन्टारेस्टखौ जुदि दिहुननो थिनोबा नैबे PTR by 100 फर्मुलाजों दिहुनबानो जाबाय दा कुइसन नम्बर 14 दङ What is the total cost of 4 books price address 150 is जुदि गांसे बिजाबनि बेसेना 150 रां जायोब्ला गांब्रै बिजाबनि बेसेना बेसेबां जागोन होननानै सोंदों जोङो बेखौबो जोङो बयबो हागोन मानोना गांसेयाव जुदि 150 जायोबा गांब्रै बिजाबनि बेसेना बेसेबां होननानै सोंदों 150 मोनब्रै थारमाने 150 जों जोङो मा खालामबाबो जागोन 4 जों सानजाबबाबो बिनि एन्सारखौ मोनगोन होमबा जों सानजाबनो नायनोसै 4 सानजाब लाथिख' लाथिख' 4 सानजाब 5 20 लाथिख' बाय 2 थाबाय 4 सानजाब 4 5 600 रां जागोन होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय 600 रां जोङो बेबायदि खालामबाबो जागोन आरो जोङो आखायावनो साननो हाखायो 150 मोनब्रैजों बेसेबां जागोन 600 आनो जाखागोन दा कुइसन नम्बर 15 दङ if the price of a phone is raised 15,000 and it is increased by 15% what is the new price जुदि मोनसे फननि बेसेना 15,000 रां जायोब्ला आरो बिनि बेसेना जुदि 15% बारायोब्ला बिनि गोदान बेसेना बेसेबां होननानै सोंदों दा गंसे मबाइल एबा गंसे फननि बेसेना सिगाङाव बेसेबां मोननो 15,000 रांमोन दाना बे 15,000 रांनिनो 15% बारायदों होमबा बेसेबां रां बारायखो बेखौ जोंनो नांग्रोगौ दा बेखौ ओरैबायदि लिरनो हायो जोङो 15,000 रांनि बेसेबां बारायदोंनो नि नायलोगोजों सानजाबोनो हायो बेसेबां बारायदोंनो 100आव 15 बारायदों आरो 100 राङाव 15 रां बारायदों होमबा बेसेबां रां बारायखो जोंनो नांगौ होमबा जोङो बेखौ मा खालामगोन बेसेबां बारायखो बेखौ मोननो थाखाय जोङो बेखौ दानलायलायगोन होमबा 0 जों 0 जों दानबाय 0 जों 0 दानबाय होमबा 150 जों 15 जों सानजाबनांगोन 150 जों ओमफ्राय 15 बेजों सानजाबनानै मा मोनो बे 0 फैबाय बे 5 फैबाय बे 5 जाबा 7 फैबाय 1 सानजाब लाथिख' बे लाथिख' फैबाय 1 सानजाब 5 फैबाय 1 सानजाब 1 फैबाय दाबा 0 5 7 12 2250 बारायबाय होमबा बेसेबां बारायदोंनो 2250 रां बारायबाय दाना 2250 रां बारायबायब्ला दाना बेयाव होनदों what is the new price गोदान प्राइसआ बेसेबां जागोन माने फार्स्टआव 15,000 मोन बेनि उनावहाय 2250 बारायबाय होमबा बेजों दाजाबनांगोन होमबा बेसेबां प्राइस जागोन बिनि दामा बेखौ जोङो नायनो हायो होमबा बेजों मा दाजाबनांगोन ना जोंहा 15,000 रांजों 15,000 जों बे 2250 रांखौ दाजाबोबा मा मोनगोन 0 फैबाय 5 फैबाय 2 फैबाय 7 17,250 होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि फिननाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेबायदि खालामबानो जाबाय माने बेसेबां दंमोन फार्स्ट प्राइसआ बिनिनो बेसेबां बारायदों बेखौ दिहुननो लाग्रोदो उनावहाय टटेलि प्लास खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन WhatsAppआव गोबां कुइसनफोर दंफैयो गासै सानजोबोबा 300-400थासो कुइसन जागोन आङो बेखौ लाबोजोबनो हानाय जायाखै गोबाङानो गोबां कुइसन हरदों आङो नाजालांगोन लाबोनो जा हायो बेखौ आङो निमाहा बिखायो माब्लाबा समाव नोंथांमोननि हरनाय बायदि आङो लाबोनो हायाबो जानो हागौ आङो नैबे नेक्स्टनिफ्राय आङो आसाम पुलिसाव फैथावना AB UB SI आव फैथावना मेथ्सजों लोगोसे जिकेनि सोंलुफोरबो लाबोनाय जागोन बेजों लोगोसे रिजनिंनिबो लाबोनाय जागोन नोंथांमोनाल' नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ